खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। जोङो दायो आब'मोननियाव आलासि जाहैनो नागिरदों आरो आब'मोनानाव माने दा सानसुनि जानाय लान्चनि थाखाय जोंखौ लेंहरदों आरो बेयावनो थांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। नै जेकेट जुकेट हेलमेट मास्क आरि गाननानै थांनांसिगोन दायो। सासे नेगासिनो गेटआव। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। थांगासिनो जोङो दायो नै बाजाराव हाबलांग्रोगोन आरो जोङो ओमफ्रायसो आब'मोनाव थांगोन। नै जोङो दायो बाजाराव सफैबाय बिजनियावहाय। बेयो मैगं बाजार आरो बेयाव मैगं फानो। हैदिनखालि माने बुधबारमोन नालाय बुधबारावहाय बिजनियाव बाजार जायो आरो बुधबार आरो रबिबाराव आरो बिजनिनि मानसिफ्राथ' मिथिखायोआनोसै बाट सोरबाफोर जुदि बेलेग जायगानि मानसिफोर नायोब्ला बिथांमोननि थाखाय आङो बुंनानै होबाय आरो जोङो दाउदै लानो नागिरदों आरो दाउदै बायनानै लांगोन। बिदि माबाखौ लानो नालाय गोथां गोथां मा होनो मा बगा बगा बेसे बेसे बेलाय बेखौ जों 500 फानो 400 हरगोन। बिजनिनि खासा बाजार बियो खासा बादाम नङा दे खासा बाजार। कबियालाय कबि किमान मटर किमान दादा मटर किमान केजि मटर नै नोंथांमोननो आङो बिजनिनि बाजार दंनो एसे देखायबाय आरो मैगं बाजारखौ। मैगं बाजारा मोननै जायो आरो बैयाव आं दहायदि होनदोंमोन ना माइखि बाजार होनो आरो बैखौ हिनजावफोर मैगं फानो आरो बैयावहाय। ओमफ्राय नैबेयाव हौवाफोर फाननो बिदि जाबाय आरो जेनेबा बांसिन हौवाफोरानो फानो बेखौ खासा बाजार होनो आरो बेयावहाय माने बुरजा बुरजा लाबोनायखौ मानसिफ्रा बायस'नानै लाङो आरो बेनिफ्राय ओमफ्राय बेनिफ्राय बायस'नानै बैयाव फानहैयो आरो सोरबा सोरबा। नै बिजनियावहाय बे खासा बाजारनि खाथियावनो दाउ हांसो फारौफोरखौ बिथिंजायनो फानो आरो जोङो बाजार खालामखांनानै फैबाय आरो नै बाजारनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दा आब' उनावहाय थांसै। बेयो जाहैबाय बिजनिनि फ्लाइअभार आरो फ्लाइअभारनि खाथियावनो नैबे पार्कआ दङ मोनसे फिसानो जेराव माने मैल' दङ। आङो मोनसे भिडिअ होदोंमोन ना बेयाव मोनसे बेरायफैनायनि जुदि नोंथांमोना नायाखैब्ला आंनि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। मोनसेयानो जागोन दे लेसानो गोथाव जागोन। itu ke dia istilahnya apa ya? Oh मोनफैबाय मोनथारसिगोन। नोंसोरलाय Putar que cursos ओंख्रि संगासिनो ओमफ्राय थास'जों माजों संगोन? थास'जों दाउ बेदर जोङो सफैबायमोन बिसिनियाव ओमफ्राय
बिस्रा दा न' बानायगासिनो नालाय ओमफ्राय दा रुमा एसे लेथेर फेथेर जानानै दं आरो ओंखायनो नोंथांमोननो देखायथ'ला थास' ओंख्रि संगासिनो आब'आ ओमफ्राय आंनि हासबेन्डआ दाउ बेदर लांदों आरो गोदा होनो होननानै बाजारनिफ्राय लाबोनाय होनो ओमफ्राय गुमैयाबो दा न' बानायनायावसो दंहैबाय थायो दाहाय देखायनोसै नोंथांमोननो भारा थायोमोन आरो ओमफ्राय दा न' बानायगासिनो ओमफ्राय बेयाव थाहैसिगोन आरो न' गोदानाव दा देखायगोन आङो न'खौबो नोंथांमोनहा नायलांबाय थादो बे न' गोदाना माथो लामाखौ फोजोबबायलाय आंखौ जाथ्रायाबो फैया लामाजों थांनायसै लामा गोदान न' गोदान लामा गोदाननि पार्टि लामा गोदान गाबोन सारनानै पार्टि जासिगोन आयौ भटाया खामानि मावगासिनो बा होथारदों माथो भटायनो खामानि मावनायनि मेथाइ लानानै फैबाय आङो खामलाफ्रा टयलेटआबो जाखाबाय माथोलाय बारियानो बिबारा बारगाबाय मालाय फिथाइ थायबाय दुब्लि बारि खाथियाव मोजां आरो नै न'आ जि बार बारदों खोलो खोलोनो ओइ लामा नाथुर गोरान बाथोन नाथुर गोथां दाउ बेदर राय फुलियाव गायबाय साब' एरनाय खोस्लिजों होदों याम्मी बार बारदों दुब्लि बारियाव थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय